थांनाय 2006 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिशिएटिभआव मिशन क्वालिटी एडुकेशन गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि बेखौ जोङो कन्टिनिउआसलि बर' मिडियाम बा बर' बिजोङाव क्वालिटी एडुकेशन लाबोनायनि थांखिजों जिहेतु सरकारि स्कुल प्राइवेट स्कुल आरो भेन्सार स्कुल मोनथाम केटेगरिनि जोंनाव स्कुल दङ आरो बर' मिडियामाव मोनसे कम्पिटिटिभ जि मोनसे ट्रेन्ड स्टुडेन्टफोरनि गेजेराव क्वालिटिनि जि मोनसे कम्पिटिशन आरो बेजों लोगोसे जोंनि जे सेन्ट्रेल आरो स्टेट सार्भिसफोर दङ मेडिकेल इन्जिनियारिं सिभिल सार्भिस बेंकिं रेलवे आरो माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बड'फानि जि मोनसे थांखि बे थांखिखौ नोजोर होनानै जोङो बे मिशनखौ लादों। बे मिशननि गेजेरजों बर' फरायसा फरायसुलिखौ गुनगोनां सोलोंथाइ होनायनि मोनसे थांखि आरो बे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ बांहोनो थाखाय स्टुडेन्टफोरनि गेजेराव मटिभेशन लाबोनो थाखाय आरो बिथांमोना जाहाथे एनकारेजमेन्ट मोनो बे मोनसे थांखियाव कमल कुमार ब्रह्म जाय जोंनि सासे गेदेमा शिक्षाबिद जाय सासे लिरगिरि थुनलाइगिरि आरो बे महान सुबुंनि मुङाव बे बान्थाखौ बावदों। देग्लाय बोसोराव 2025नि 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गरेस्वरनि बे बिष्णु राभा भबनाव जोङो दिनै बावबाय आरो 93 पइन्ट सामथिं नयन कुमार बर'आ तामुलपुर UN एकाडेमिनिफ्राय गिबि मासि आवग्रिनो हादों आरो गुबुन गुबुन जिल्लानि फरायसा फरायसुलिया बे मासिखौ आवग्रिनो हादों। दा नायदों जोङो जे देग्लाय बोसोराव मेट्रिकनि रिजाल्टआ आसाम नाङैनो सिगांनि रुजुनायाव एसे पार्सेन्टेजआ 5% ल' जादों। गुबुन फारसेथिं गुनु उत्सबनि रिजाल्टआबो बिटिआर ओनसोलाव माखासे जिल्लायाव मोजां नङा। गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बे होनाया बे सोलिबाय थागोन किन्तु समाजाव हारियाव फरायसा फरायसुलिफोरखौ आरोबाव बांसिन गुन गोनां लाबोनो थाखाय गियान आरजिनो थाखाय बिथांमोननि जिउआव देरहासार जानाय सासे सुबुं सम्पद सासे मोजां आखल गोनां मोजां गुनि गियानि व्यक्ति बे रिसर्सखौ दाना होनायनि बिबाना दुलाराय बर' फरायसा आफादनि गार्जेननि आरो फोरोंगिरिनि आरो एन्टायार एनभाइरनमेन्टखौ जोङो बिल्ड आप खालामनांगोन। दा बेखायनो जोङो दिनै आरोबाव थांखि लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ मैखोमनिफ्राय मैखोमसिन आरो जोङो बांसिन हाबा मावगोन जाहाथे इयुनाव बांसिन जोंनि जि मोनसे क्वालिटिल'सो दिनैनि बे बिटिआर ओनसोलावसो बर' रावखौ माने हागोन बाहायनो हागोन होननानै बेबायदि मोनसे आयेन खालामबाय थाखाबाय रायजो बेंगिरिनि गेजेरजों अर्डिनेन्सनि गेजेरजों दा बे बेलायाव माबायदि बे आसाम सुक्तिनि मोनसे दफा दंमोन बे दफानि आधाराव आसामनि असमिया रावखौ बाहायनायनि मोनसे आसाम केबिनेटआ बेखौ थांखि लादों आरो बेयाव असमिया जिहेतु सरकारि राव आरो बर'आ लोगो सरकारि राव दा आसामनि एन्टायार जायगायाव असमिया राव बिटिआरआव बर' राव आरो लोगोसे असमिया नोङो ओरै खोलाहा आसाम जि माने काछाराव बेंगलि राव बाहायनायनि थाखाय बिथांमोना थांखि फोसावदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा जों सरकारजों सावरायबोदों जे आसामाव जेराव बर' डमिनेटेड जिल्ला दं प्राय 13-14तासो दङ बिटिआरखौ नागारनानै दा बिटिआरआव बर' रावखौ बाहायनांगौ बे सरकारनि बिबान खारन 15 एप्रिलाव आसाम सरकारा असमिया रावखौ आसाम नाङै माने जेरावबो बाहायदों आरो बेखायनो बर' रावखौ बिटिआरआव बाहायनांगौ आसाम नाङै बर' रावखौ जेराव बर' पपुलेसन दङ बे बाहायनांगौनि थाखाय जोङो सरकारजों सावरायगोन सरकारखौ दाबि दैखांगोन आरो जाहाथे राव बाहायनायनि बेलायाव खुनु बेले बेजे फैया जोंनि बिमानि राव अफिसियेल राव एस'सियेट अफिसियेल राव आरो 8 सिडुलाव थिसनजानाय बर' रावनि जि मर्यादा बे मर्यादाया जाहाथे स्टेटास क' जायो बेखौनो लानानै जों हाबा मावना जेराव भेकेन्सि दङ बेयाव आसाम सरकारा होनो बाध्य बबेबा लेभेलाव अफिसारफ्रा बिनि तथ्य डाटाखौ सम मथे हरा किन्तु सरकारा बुंदों जे भेकेन्सिनि एगेन्स्टआव बर' मिडियामनि
एपइन्टमेन्ट होनाय टिचारनि जि रिक्रुइटमेन्ट बे जागोन आरो बेबायदिनो खालामनायनि थांखि बिथांमोना लादों होननानै जोंनो फोरमायदों। दा बेखौ लानानै जों नायदों जे माब्लाबा नांगौ बायदि टेट क्वालिफाइडनि जि मोनसे जि परिबेस बेखौ मोनबोआखै आरो दा बर' केन्डिडेट बर' मिडियामजों बा बर' स्टुडेन्टआ टेट पास जानाया गोबां दंसै। बेखायनो टाइम बाउन्ड टिचार एपइन्टमेन्टखौ खालामनांगौ आरो बेयाव अफिसार लेभेलाव जिखिनि स्कुल आरो जिखिनि दङ जोंहा पस्ट भेकेन्सिखौ माने डाटाखौ डिटेलै हरनांगौ बेखिनि बाथ्रायासो।